मैदेर थायो बे जायगायाव मोसा मुफुर थायो गिनांगौ जायगाया स' नोंथां ना फोरानदों लोगोफोर हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सोमदोननि सिनायथिजों गिबियावनो बरायग्रोबाय स' लोगोफोर आं मैया मोनायाव बानायनाय बावदों भिडिअखौ नै जों बेयावनो थादों आरोना रुमानि हाजोआव दंफैयो जों दा हाजोआव मानि थाखाय फैदों होनब्ला नोंथांमोन देखायगासिनो नै ओरै दङ र' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आं बेक केमेराजों देखायगासिनो आरोना लोगोफोर नै ओरैहाय ना दं ना लांनो फैदों जों हाजोआव मानि थाखाय फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे जुदि इन्टारेस्टेड दंब्ला मोनायाव भिडिअ बानायनो सानदोंमोन बे मोनायाव भिडिअ बानायनो साननाय समावनो दैया हरखाब देरदों आरो बिनि सायाव अखा हाबाय थादों फ्रि फ्रि ओमफ्राय खेबनो हायाखै आरोना मबाइला सिगोन ना दैजों आरो आं रुम थानाय न'आ नै बेनो जों थानाय रुम आं दा जेबो मोखां थोखां सुवाखै फ्रेसबो जायाखै दा बिदिनो दं आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था सानबैसे जायो बेनि देखायलांबाय थागोन दा जों हरबैसे जाखो आं गोबां सम जाबाय आरोना आं इयाव थाफैनाया ओमफ्राय आं थेवबो भिडिअखौ बानायाखै नोंथांमोना नुखाबाय भिडिअ होयैया नुलांबाय थागोन उनाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे आं दा फ्रेस जागोनसै र' बिनि उनाव नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दा जों नोंथांमोननो मोनसे जायगा बुंगोन बे जायगायानो जाबाय भुटान बाथौ नोंथांमोना बे जायगायाव फैखांखाबाय आरोना नै हाजोखौ नुहुरगोन नै हाजोनि सिनारियावनो मिन्थिखागोन जों दा बे हाजो खाथियाव थांनो हाया मानो होनबा दैया बिराद देरो नै दिम मोनायाव दैया नै बिजों मायनि फैदों जों जेब्ला माबायाव थाङो दै भुटान बाथौआव थाङो अब्ला बै दैखौ बारनांगौ गोनां जायो बेनि थाखायनो जों दा थांनो हाया स' लोगोफोर जों बेयाव बेलेग टारगेटै फैदों आरोना ना जानायनि टारगेटै दा नोंथांमोननो देखायलांबाय थागोन जोङो बिसिबां मोनो नाखौ आरो हरबेसे थानाय जायो नोंथांमोननो आङो भिडिअखौ एसे देखायलांबाय थागोन क्लिपखौ एसे लालांबाय थागोन नै जों दा नाया इयाव दङ आरोना प्लास्टिकआव नैबे प्लास्टिकआव इनि नाया नाहर आरो नै ओरै एसे दङ र' नैयाव दङ आरो दा लाङि नायगासिनो मोनायाव बे मोनायाव मोननाय ओमफ्राय दा सानावथ' मोनगोन मोना आसा गैया सानाव बारा मोना जों हर थायो आरोना बेनि थाखायनो सानाव मोनैनि थाखायनो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो बुजिगोन माबायदि मोनो नाखौ माबायदि मोना आं मोनायाव देखायनो सानदोंमोन आं दाख्लैफोरनो देखायनो सानदोंमोन आरोना मानो होनब्ला दाख्लैबो बिराद दै देरगासिनो दिनैसो सान्दुं दुंदों आरोना बेनि थाखायनो नोंथांमोना देखायबाय दा मोनायाव देखायगोन आं मोनसेबाबो दा मोनायाव क्लिक खालामनानै बानायनानैबाबो देखायगोन आं स' नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दा आङो लाङि नायनो थांदों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेसेसो मोनगोन नाखौ दा जायगायाव थुफावबाय थाबानो जाबाय लाङियाव बेसेबां ना नाङो नै जोंना लाङि नायग्राया लाङि नायगासिनो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासेल' नै बावनो दं आरोना नाया लाङि नायगासिनो इयाव आरो नै एखे गांसे दंबावो माबा एखे गांसे नायगासिनो ओइ ना फोरानदों गाइस नै आरो इयाव दंबावो एवनो ओंखाम मोनखाबाय नै जों संनाय खावनायनि लाहार फाहार खालामबाय जोंनिया खामानिया मोनायावसो नायलाय सानाव उन्दुना थानोसै जानानै उन्दुनोसै नै ओरै संगासिनो ओमफ्राय दैया नोगोर गिदिर देरबाय आरोना ओरैबो देरबाय ओमफ्राय दिमनायावथ' नै ओरै फैजोबदोंमोन रानजोब्बाय नै ओरै फैजोबदोंमोन दैया ओइखि दंहैयो नै ओइखि मानि भिउफोरखौबो नायनो हागोन नै बे केमेराखै भिउफोरखौ बिराद मोजांखा भिउआ ओरैबो नायनो हागोन बिराद मोजांखा आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे जुदि इन्टारेस्टेड दंब्ला न'आ बेनो जोमैया हिटखा
स' लोगोफोर आं दा दै सेराव दङ आं नोंथांमोननो भिडिअ देखायनो साननानै आं देखायफैबाय आरोना नै दैया जोंथ' केम्प लुनानै थाफैखादों आंना केम्पआ गोमो नुहुरनाय प्लास्टिक गोमो नुहुरनाया बेनो आरोना केम्पआ आं दाथ' साननानै केम्पआव थांगोन स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ इन्टारेस्टेड दंब्ला दैफोरखौ नाय आरोना नोंथांमोननो भिउखौ देखायदों आरोना दैनि भिउफोरखौ बुहुद डेन्जार दै दं नै दैफोरखौ नायनो हागोन ओरै भिउ आरो हाजो स्राय स्राय दंजोबो दंफां लाइफां सारि सारि जेरैबो स' नोंथांमोना बे जायगायाव फैनो हायो आरोना फैनोबाबो केम्प लुनानै थाफैनो हायो नोंथांमोना फैबानो जाबाय बेयाव केम्प लुनानै बे दै रानोब्ला नोंथांमोना हाजो फारसे दावगालांनो हागोन बेनि थाखाय नोंथांमोनखौ बुंदों आरोना नोंथांमोना फैनो गोसोबा हाजो फारसे दावगालांनो गोसो दंबा जुदि केम्प लुनानै थाफैदो आरोना रेसन लानानै खैदिन थायो थादो जों दा बेयाव दंफैयो नाबो मोनजाबाय एसे लामैनो दै देरनायजों हराव मोनो आरोना सानावथ' नाखौ बारा मोना खोब मोनोबा सानाव दै देरोबा मोनो आरोना दाथ' दैयाव मोना आरोना दै देरफुनाय समावसो मोनो सानाव जों मोनायाव मोनदों आरोना एसे बुरजायानो मोनबाय 10 केजिसो जागोन जाबायबो बिदिनो मोनबाय थायो आरो जों थाफैबाय आरोना गोबां जाबाय थाफैनाया बिदिनो सप्तासेसो जाबाय आं बारबाय सप्तासेसो बारबाय थांफिननानै मैया फैफिनदों आरोना मैया फैफिननानै नै दा सानसेबो थाहैयाखै आरोना थांनानै फैफिनबाय रेसन जोब्बाय नालाय जाग्राया आदार जोबनाय लोगो लोगो जों थांफिनदोंमोन आरो फैफिनबाय दा लोगोफोर नोंथांमोननो आं भिडिअ देखायनो सानदों आरोना आं भिडिअ आपल'ड होयैयाबो बहुद गोबाव जाबाय बेनि थाखायनो नोंथांमोननो मोजां भिडिअ बेनि हाजोनि दैनि स्राय स्रायखौ देखायनो साननानै देखायनो फैदों आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे अब्लानो बुजिलांगोन माबायदि जायगाया थासारिया माबायदि दा मोनायावबो बानायगोन आं भिडिअखौ दा आङो नोंथांमोननो आंनि केम्पखौ देखायनोसै आं थानाय जायगाखौ देखायनोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना जों बबे जायगायाव थादों बबे केम्पआव थादों दा आंनि केम्प एबा जायगाखौ देखायनोसै आंनि न'खौ स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे दै सेरावनो दैया ओरैहाय नुगोन आरो आंनि केम्पआ नै ओरै नुहुरबायानो बेनो आंनि केम्प हाजो सेरावनो थायो दावखोबावनो सानदोंमोन ओइ दैखौ बारनानै थानो सानदोंमोन दैखौ बारनो हाला आरोना दैया गिदिर जाबाय स' नोंथांमोना मालाबा थाफैबानो जाबाय खेबसे मोनायाव माबायदि मोनो ओमफ्राय एसे गिनांगौ आरोना सुन्दाय गोनां फैयो सुन्दाय गोनां मैदेर थायो बे जायगायाव मोसा मुफुर थायो गिनांगौ जायगाया स' नोंथांमोना एसे साबधान थाफैबानो जाबाय फैयोब्ला नैबे दैया जों गावखांनानै फिसा फैदों आरोना ओइ गिबिरन दैया हाजो गोजानै अन्थाइ बल्दारफोर दं बे अन्थाइफ्रा दिमोनाव फैनाय गोजानैयाव थानायफ्रा बेयावनो थादों जों बै जोंनि रुमखौ मोनहैहां जादों दै देरनाया दिमोनायाव बेफोर अन्थाइफोरखौ नुवामोन बैफोर अन्थाइफोरखौ नुवामोन दिमोनानि दैया मोनायावथ' अखा हाबाय थानानै भिडिअ बानायनो हायासै भिडिअ बानायनो सानदोंमोन दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे अब्लासो बुजिगोन जायगाया माबायदि गिथावना ना मोजां थानोथ' मोजां जुदि ओरै थाबा एसे गिथावना आरोना नै हाग्रा सेरथार ओरै बिराद मानास हाग्रामा दं बेयाव ओमफ्राय ओरैहाय दै बारनानै थाबा बारा गिनांगौ खोथा गैया दै गावखांनाय गेजेराव नोंथांमोना खेबसे फैनानै नायदों जायगाखौ इन्टारेस्ट मोनगोन एसे मोनायाव थानाया मोजाङै बे ना गोरान गोजा आरोना ना गोरान ओरैबो दङ बैयाव दंजोबो फोरानबाय ना गोरानखौ बुरजा मोनबाय नायलाय एसे एसेल' फोरानदों ना गोरान नैयाव माबायदि फोरानो नै सोलोंना लानो हागोन नै माबायदि फोरानो नै नाया माबायदि नुबाय जानांगौ नोंथांमोनहा ओमफ्राय आंनि न'खौ नायनो हागोन नै आंनि जों थानाय जायगाया बेनो बैनि हाजोआलाय बेयावनो थायो ओरै दङ नायदों दै गोजा बेयावबो दै बे दै बै दै बै दै बैखैबो दै अनेक दै दं आरोना दिनाव बेफोरो अन्थाइफ्रा लोमजोबनाय नै बेफोरो लोमजोबनाय साफा लोमजोबनायमोन बिदि लोमोब्ला जों नाखौ मोनो आरोना बेयाव लोमजोबनाय बारा दाहार नामोन नै बे जराव सानानैनो 10 केजिसो मोनखादों नाखौ नै जोमैफोरखौ नाहर गामिखै जोमैया बिराद मोजाङैनो दाबो नायनो हागोन लोगोफोर हिट नुखायो ओमफ्राय ओरैहाय हाजोआव अखा हागोन दा दैया देरफिनगोन जों सन्देयाव दंखायो दायो मोनगोन जों एसे खासिबारिखौ देखायनांगौ र' नोंथांमोननो बे जालजों मोनो बे जेजों लाङिजों नै खासिबारिया माबायदि समायना नुयो खासिबारिखौ समायना नुखायो बिराद बरियाखा जायगाफ्रा खासिबारिनो हिट नायनो हागोन नै खासिबारि ओरै हाजो
लकेसनखौ नुबा नोंथांमोना गोजोनगोन बिराद बरिया नै बेफोरथ' दै लोमजोबनायमोन नै बेफोरो दै लोमजोबनायमोन बिराद गिदिर दै लोमनाय बेफोरो नुवानोमोन दासो बानायनो सोलाबबाय आरोना अखा हानायजों माजों जायगाफ्राबो बरियाखा नोंथांमोना नायनो हागोन नै ओरैबो गासिबो जायगाफ्रा बिराद बरिया स' नोंथांमोना फैयोब्ला एसे साबधानै थानांगोन आरोना दै बारनानै हायोबा दै बारनानै थानो हायो एसे जायगा गेजेराव थार दैलाम गेजेराव मानो होनबा ओरैबो अन्थाइबारि गेजेराव थाबानो जाबाय अखाया ख्रेब ख्रेब हालुबाय थायो आरोना हाजोआव दैया दसेनो देरो दसेनो मायो बेनिखायनो ओरैनो थानो होननानै फैबा जानो आरो तिरपाल लाबोनांगोन एसे थानायनि बेबस्था जानायनि एसे माबा जानायनिबो बेबस्था बानायनानै फैनांगोन आरो जायगायाथ' बिराद मोजाङानो गासिबो मोजाङानो नोंथांमोना फैनो हागोन बुहुत मानसियानो फैबाय थायो नायनायनि बांसिन फैयो आरोना हर थानानै रावबो नायफैफेरा जायगाखौ दा जों जायगा नायथावथाव बेजोंनो लोगोसे दै देरनायाव ना जाथावथाव फैदों दा नै जायगाफोरखौ नायनो हायो बेसेबांबा मोजां खासिबारि नोंथांमोना नुयोब्ला गोजोनगोन नोंथांमोना खेबसे फैनो गोसोब्ला फैनो हागोन आं सिगांनि भिडिअखौ नायहैबानो जाबाय सिगांनि भिडिअआव होखानाय दङ बबे जायगा लकेसन मा गामिजों फैनांगौ मा गामिजों हाबनांगौ आं बेखौ खोन्थाजोबखाबाय दा नोंथांमोना फैबानो जाबाय आरोना बे जायगायाव फैयोबानो जायगाफोरनि भिउफोरखौसो देखायदों नोंथांमोना आङो मोनानि जोंनि थानाय केपेसिटिखौबो जों देखायगोन नोंथांमोना बोरै थानांगौ बोरै मानांगौ आं फोरोंगोन नों नायजोब मोनायाव माबायदि केपेसिटि थायो बेयाव दंजोबखायो नायलाय दा नै ओरै नाहर बेसेबांबा बरिया हिट सान्दुं दुंबाय दा बिराद मोजां जाबाय आरोना सान्दुं दुंनायखाय एसे मोजां जाबाय गोजोनबाय आं गोसोखौ सान्दुं दुंनानै दैयाथ' देरनानै दंखायोना मोनायावसो हानांगौ अखाया नै नायदो एबार जायगाखौ नायनो हागोन जायगाखौ नाय माबायदि देन्जार नुदों सान्दुं दुंनानै ओरै दंफां गोजा आरोना हाजो बेयाव हाजोआव एसे अखा हानो नागिरदों गोसोम जोमै जाजोब्बाय देन्जार नुखाबाय दा जायगाखौ नै वाटारफला बै हाजो गावख्लाबनाय दंमोनलै इयाव केमेरायाव नुवा जानो हागौ जायखिया रियेलाव नुदों आरोना जों हाजो गावख्लाबनाय दं बेयावनो वाटारफल फिसा दं बेयाव थांनो हागोन आरो बाथौ दं बाथौ फुजा होनोबा बाथौ फुजा होग्रा थाङो दा बाथौआव थांनो हानाय नङा दैया दै बेयावनो बारनो हाया बेयावनो एफा फिसा गावखांनाय दं बेयावनो बारनो हाया आरो बाथौआवथ' मोनसेल' दै फैग्रा बेखायनो बेयाव बारनो हाया बेनिखायनो अखा हायै सानदावबाय थानाय बोथोराव फैया आरोना फैनोबा बेयाव जुदि नोंथांमोना बाथौआव थांनो गोसोब्ला ओमफ्राय बै वाटारफलाव थांनो गोसोब्ला दा वाटारफलाव थांनोबो हाखानाय नङा दैखौनो बारनो हानाय नङा आरोना बिराद गिदिर नङाबा नोंथांमोननो बिसिबां थांनानै देखायहैगौमोन दा हानाय केपासिटि गैया हानायनि आं नोंथांमोननो बे जायगानि भिउखौल' देखायगोन होजोंहाय थांबाथ' भिउआ देन्जारसिन जाखायो बरिया हिट नोंथांमोना नायनो हागोन सिगांनि भिडिअफ्राव माबायदि हिट नुदों आं लोगोफोरखौबो लानानै फैखांबाय लोगोफोरजोंबो फैखांबाय आं आङो बे एरियानिखायनो आङो नोंथांमोन बे जायगायाव फैनो गोसोबा नोंथांमोनखौ कमेन्टआव बुंहर आं बे जायगानि बागै गोबां खोन्थागोन माबोरै फैनांगौ माजों फैनांगौ आं खोन्थानो हायो बेयाव फैनोबा बाइकजोंबो फैनो हायो ना नोंथांमोना जुदि फैनो गोसोब्ला फैबानो जाबाय खेबसे बिराद बरियाखा जायगाफ्रा नोंथांमोना नुखाबाय इयाव भिउआव गला जाखाबाय नाया नै ना फोरानदों लोगोफोर नै लोगोफोर मोनायाव दं दा नै ना फोरानगासिनो आङो नै ओरैनो ना फोरानदों दा सारनो थाखाय अखा गैया अखा थानायमोनबा सारगौमोन थ' नै संगासिनो इयाव ओंख्रै 12था जाबाय दा हरनि 12था मोनजायानो थाबखौनो ओरै जमगासिनो नेक्स्ट डे गाइस नै लकेसनखौ नायदो बरिया हिट सान्दुं दुंबाय दिनै दासान्दि सान्दुं दुंगासिनो नै ओरैनो नायहरदो जोंना थांगासिनो लोगोफ्रा ओमफ्राय लोगोफोर दा एसे दावखोनोसै ओमफ्राय दा बेलासियाव न'आव थांसै गोबाव जाथारबायना बेखायनो बारा थाजाबाय थाया बे जायगायाव सप्तासेनि बारबाय जोङो सासे थाङो सासे फैयो रेसन लायो सासे जानाय लोंनायनि
सुलायबाय सासे ओमफ्राय फैफिनबाय माखासे दा नै जों दावखोनोसै ससे ओरैहाय जायगा नायनो दा नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय जायगाखौ बरिया जायगा जाजोब्बाय नै दिनै सान्दुं दुंनानै रानजोब्बाय दैयानो मैयाथ' बेफोराव दै दंजोबोमोन बिरादनो दाख्लै हराव जों खारलाय खालिथ' देन्जारमोन दैया दा राननानै रानजोबथारबाय एसेल'सै नै मबाइलाबो बारा चार्ज गैला जा हायो नोंथांमोननो खेबनानै देखायलांबाय थानोसै जानोसै जोङो दिनै नै जोमैफ्राबो बरिया हिटखा दैफोरखौ नायनो हागोन नै गाइस ओरै नाय लकेसनखौ नै जोमैफोरखौ नाय ओरैबायदि भिउआ हिटखा दा जों ना सारनोसै आरो ना नै रेडि जाजोब्बाय तिरपाल लाजोबखाबाय नैयाव होनोसै खेबनैसो र' माबायदि मोनो सानावथ' नाया बारा मोनखाया मोनायाव हले खेबथाम फवासे गाखोयो सानावबा बिराद मोना आरोना दैया देरबाथाय बेसेबां देरो इसिबां ना फैयो नाया बेसेबां मोनो नै दा ओरै नायहर हाजोआवनो दंखायो जों हाजो खाथियावनो ओरै नायो नै दैफोरखौ गासिबो नोंथांमोना फैबानो जाबाय खेबसे बेयाव बेरायनो फैबानो जाबाय खेबसे नायाबा दंना गैयाथाय गाइस नै बोबाय दिनै थांसै सप्तासे जाफैखाबाय आरोना जायगायाव बेयाव नोंथांमोननो दहायनो बुंखांबाय थाबाय बारे बुंबाय ओमफ्राय बे भिउखौ देखायबाय थानो बिराद गोसो जायो आरोना बिराद देन्जार नुखायो नै नायनो हागोन नोंथांमोन बरिया बेफोरबायदि जायगा नुबाथाय थांनो बालायो आरोना न'आव थांनो बालायो जों बेयाव फैबाथाय हर थाफैबाय हर जोङो इयाव सप्तासेनि बारबाय दिनै 9 दिन जाबाय दिनजों 9 दिन नायनाय गाइस भिडिअ आपल'ड होयैयाबो बेखायनो गोबाव जाना 9 दिन गोजो जाबायना नै ओरै नाहरजोब बिसोरो लोगोफोर गोजा आरोना आंजों साब्रै दं जोङो साब्रैजों थाखायो जों सानैबाबो थायो आरोना बेयाव आं गोबां फैबाय ओमफ्राय नाथाय भिडिअ बानायाखै मबाइला चार्ज थाया आरोना बेयाव नेट नाङा बिनि थाखायनो आं मबाइलखौ बारा लाबोआ दा एबार लाबोनानै नोंथांमोननो देखायनो होननानै आङो लाना फैदों आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय भिउखौ नै बै जराव नाय हाजोआ देन्जार हिटखा रियेलाव नायबा देन्जार नुयो ओरैखा रियेलावल' नायफैनांगौ नै मालाबा खेबसे फै नोंथांमोन बे जायगायाव आरो सोरबाफोर फैनो रोङाबा दोनबोगोन आं बिराद मोजां गोथौ जायगायाव लानानै थांगोन आं बरिया जायगायावनो मोलाफ्रा नुदों नै जागायसिगोन जोंनिया आरसा जे सारग्राया देखौ सोलोंदों इयो थांफालायो आरसा जेजोंनो बोलो गैया खोमा इनाव बारा बे सारखांनायाव बोरै ना मोनगोनब्रा नायदो लकेसना हिट जाखाबाय नै ओरै ओंखाम संगासिनो बिथांमोनहा नै नाफोरा नाया हिट जाबाय ओरैनो दैया जायगाया देन्जारखा आरोना लकेसना दिनै खमैबो 10 डबलसो बेरायनो फैदों बेयाव सानदावनाय नायलाय खासिबारि फैनोबा फैनो हागोन नैयाव ना फोरानदों सोरबाफोर फैनो गोसोबा बरिया नै इयाव थाग्रा जायगाया बरियाखा नै खासिबारि फटक लानाय बरिया हिटखा नै बारफ्रा खोलो खोलो हाजोखौ नुहुरगोन नै